थांद' दैथ' दै दंखायोना बथलाव दा लोङो नै बेनो मोजांथार गाना बे मोजाङै चाइनिस मोसादो beneran ha wah itu moसानाया मा गल' जाजोबखो देनां नायनांगौ मोसानायखौ मोजां मोसाखा नङाबा आयै जाथाराखै जावगोनबो देनां नायनांगौ मोसानायखौ नोंसोर मोसानायखौ मोसानो रोङाबा मोसादो दा देनां नायनांगौ दे मोसानोसै दे जानोसै दे मोसादो दे video, ada video. Oh, Sandra. Ôi, nhau đây rồi. Này lên thật ra. मोसानो बा रोंथारबायलै kayak ya ora Christopher Jangan juhuan, kemana? Wah, gue gemes terbaik.